सेरफांगुरिनिफ्राय फायखारि फैदों। 10 थाखा केजि 10 थाखा केजि नै बेना नै मैगङा 2 थाखा केजि बेना 2 थाखा केजि बेना जों दा मैगं बारियाव दंफैयो नै स' मामि मोना बैथिं दं दा थांसै जों दा मैगं बारियाव दंफैयो नै स' मामि मोना बैथिं दं दा थांसै हाय गाइस नै जोंहा मैगं लांफैदों मैगं बागानाव बे आंनि नै सासे थाखुगासिनो दं आबर बागान बे नायदो मैगंफ्रा नेक्स्टआव माइ आबर बागानखौ खिन्थादो दे बिगाबसे दङ दे आबर बागाना 10 बिगा आबर बागान लोगोफोर संखौ एसे मोजां देखायना हो बेदरखौ बिराद बेदर थांखाबाय नै आबरा फुरा ओरै देखायना होजोब सोरबा बायो खोमा महन फिनांगौ लोगोफोर नै बेफोर बायफैदों बिसोरो लोगोफोर बिसोर फायखारि जोब क'क्राझारनि बे माखासेया सेरफांगुरिनि मैगं फायखारिफोर बाव 2 थाखा केजि 3 थाखा केजि मोनो लोगोफोर मैगंखौ बेखौ सानाबो जि साइज नुदों मा गामि होनोमोनलाय बेंटल रानिखाथानि सारियालियाव 2 थाखा केजि मैगं मोनो नै मा लाखो नायदो मनाव देखाय नै 1 थाखा केजि 2 थाखा केजि बेसेबां आबर बिबार फोरला बाव दंजोबो गासैबो आरो रिभिउ नोंथांमोन रिभिउ मैगं बेफारिफोर फैदों नै नैबे उन्दै मैगं गायग्रानि फिसाला बेयो सेरफांगुरिनिफ्राय फायखारि फैदों 10 थाखा केजि नै बेना नै मैगङा 2 थाखा केजि बेना मैगं खाथियाव देखायना गाबोन फैबा समखौ दखानाव लांहोदो लादो लोगोफोर पापा नै हाबलांगोन आयै जाबाय हाय गाइस नै जोंहा मैगं लांफैदों मैगं बागानाव बे आंनि नै सासे थाखुगासिनो दं आबर बागान बे नायदो मैगंफ्रा नेक्स्टआव माइ आबर बागानखौ एसे खिन्थादो दे बिगाबसे दङ दे आबर बागाना 10 बिगा आबर बागान लोगोफोर संखौ एसे मोजां देखायना हो बेदरखौ बिराद बेदर थांखाबाय नै आबरा फुरा ओरै देखायना होजोब सोरबा बायो खोमा महन फिनांगौ लोगोफोर नै मैगं बायग्राफोरखौबो एसे देखायदो नै देखायबाय मैगं बायफैदों बिसोरो लोगोफोर बिसोर फायखारि जोब क'क्राझारनि बे माखासेया सेरफांगुरिनि मैगं फायखारिफोर बाव 2 थाखा केजि 3 थाखा केजि मोनो लोगोफोर मैगंखौ बेखौ सानाबो जि साइज नुदों मा गामि होनोमोनलाय बेंटल रानिखाथानि सारियालियाव 2 थाखा केजि मैगं मोनो नै मा लाखो नायदो मनाव देखाय नै 1 थाखा केजि 2 थाखा केजि बेसेबां आबर बिबार फोरला बाव दंजोबो गासैबो आरो रिभिउ नोंथांमोन रिभिउ मैगं बेफारिफोर फैदों नै नैबे उन्दै मैगं गायग्रानि फिसाला बेयो सेरफांगुरिनिफ्राय फायखारि फैदों 10 थाखा केजि नै बेना नै मैगङा
बुइथा केजिबिना मैगं खाथियाव देखायनो आंना जुखामा गाबोन फैबा समफोर दखानाव लांहोदो फैगौ गथाम 20 थाखा गथाम 20 थाखा खरथाम नै जोंहा बेंथल आलासि जाफैनानै जाफैदों नै गावसोरल' जानानै गिदिर गिदिर गोदाव गोदाव जेरै ज'आनो जुमाया आयै इंलिस बुंदो मा होनदेरबाय जुबोनो खोन्थादो ना जुबोनो खोन्थादो नै चावमिननिफ्राय गोथावसिन मोदोमा बराबोदा मा होननांगौ नोंस्रालाय जेरैसो बिब'आसो रायलाया स्रि जाबाय माथो जादो बिमाया सावबायसो ओरैनो खर'आव सिबरदों गाबोन नोगोद खुगा होनदों